नङा आंनि नङा बियो बयबो नाजानाय बयनिबो मावनायजों बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जादों आरो बे एसे माखासे खामानि दाबो थाबथानानै दं जे सं कनस्टिटिउन्सि दानांगौ आरो माखासे गामि सोनायावबो एसे थाबथानानै दङ बेखिनि जोबनानै इलेक्सन जायोब्लानो आबुं महर मोनगोन आरो अब्लानो गुबुन गुबुन काउन्सिलफोर बायदि माने बिनि पपुलेसनखौ लानानै एरियाखौ लानानै माने फान्डफ्राबो माने मोजाङै फ्ल' जागोन आरो बेफ्राव फान्डफोरखौबो मोननाय जागोन बेवहाय जोंहा गोबां जाहोन दं बेबायदि जालांबाय थानायाबो जोंहा दा बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय गासैबो गामियानो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव फैनांगौ अदेबानि बड'लेण्डआव गामि सोनायाबो दाबो फाइनाल जोबथायनि थाखाय सनितपुरनि गामिफ्रा थाबथानानै दं माखासेखौ सनितपुरखौ दा हरनो नागिरबाय नाथाय सनितपुराव दाबो फाइनाल डिसिसन होनो हायाखै मानो होननानै बुङोब्ला बड'लेण्डआव हाबनांगौ दाबो फाइनाल जोबाखै आरो बेफोरखौ लानानैबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बिदिनो खेलिमेलि जादों मोनसे जाहैबाय राभा हासं अट'नमास काउन्सिलखौ 10थि सिडिउलाव सोनायनि मुङाव बेवहाय ट्राइबेलफोरनि जिथु जनगाथ'नि माने सुबुं अनजिमा आरो सुबुं थानाय एलेखा बेफोरो माने एसे 10थि सिडिउल माने दानांगौआव मोनसे सोंथि लाबोनो हागौ होननानै 10थि सिडिउला जाग्रोथों होननानैबो माखासे बिनि सायाव रायज्लायलायबाय थानायाव गोलाव जाबोबाय थादों ओंखायनो आं सानोमोन बियो मोनसे पर्यायाव दं जों बयबो नाजालायबाय थायोब्ला थाबैनो आबुं